गोबां मानसिजों बाख्नाय जानाय गोबां मानसिजों मान मोननाय सन्मान मोननाय बे बिथांखौ आमाइखौ सासे दृप्ति टियारि होननाय टियांगि दृप्ति टियांगि होननाया ओरैबायदि दुखुनांथाव कमेन्ट खालामदों माने आंनो आमाया दुखुयै फोरमायहरनायलाय आं नोंथांमोननो फरायनानै होनि बिथांनि कमेन्ट्सखौ जाय आमाया जाय बिफाया गावनि फिसानि फट'खौ अरायबो गोसोखांथि महरै बियो फेसबुकआव आपल'ड होयो आरो जोंनि माखासे ख्रिस्टियान मानसिफोरासो आं बे बाथ्राखौ बुंनो गोसो गैयामोन जोंनि माखासे ख्रिस्टियान मानसिफोरासो ख्रिस्टियानजों ख्रिस्टियान मेगन सानाय दङ ख्रिस्टियानजों ख्रिस्टियान नासयलायनाय थायो ख्रिस्टियानजों ख्रिस्टियान मुगैलायनाय दं नाथाय खुलुमबाय लोगोफोर आंनि गासै भिउवार्स आंनि गासै साबस्क्राइबार्स गासै फलोवार्सफोरखौ आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरो गुबै मेन थांखियानो जाहैदों आं बारा गोबाव खालामलिया नोंथांमोना आंनि आमाइ ना दैमालु बर' नार्जारि नैबेखौ नोंथांमोना मिथिगौ सिनायो गोबाङानो नङा होमबा बिथाङा गावनि नायल' जाल' सासेल' अनसुलि फिसाजो ना बेखौहाय खोमानानै लानो गोनां जाबाय माखासे गोबां बेमारनि थाखाय नोंखौ गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिबावनांगौ दङ मानो होनोब्ला गोबाङानो मिथियाखैबो गगा मोननाय गुजुनाय स्टार्टिं जाजेननायनिफ्रायनो बिथाङा रिकभार खालामनो हायाखै गोबां नाजासेयावबो गोबां खस्थ' खालामसेयावबो बिनि बेमारनिफ्राय ना बे गगा मोननाय गुजुनाय बेमारानो बारायलाङै बारा जानानै गोबां बेमार मोनहैदों मोनबा गाराय बेमार मोनहैदों थ' आं बेखौ फोरमायलिया बेनि बेमारनि सोमोन्दै जिखुनु रुंसारि जालांबाय गोबां खस्थ' मोननानै थ' बिनि गेजेराव नैबे आंनिनो आमाइ दैमालु बर' नार्जारि बिथाङा दानिल' नङा सेंग्रा सम देरफुनाय समनिफ्राय लानानै कलेजाव थांनाय समनिफ्राय लानानै बिथाङा नंगौ बुलि बाथौमोन बिथाङा जेब्ला कलेजाव हाबनाय लोगोफोरजों लोगो मोनबाय आरो बिथाङा बाइबेल फरायबाय गोथार बाइबेलखौ फरायै बियो गावनो गोसो सोलायदों हारसिंनो मिथिबाय बेखौ रावबो ख्रिस्टियान सोआखै बियो गावनो ख्रिस्टियान जादों हारसिङै न'निफ्राय बिनिफ्राय बेहा गोबां जारिमिनबो दङ गावनि बिमा बिफा असेजोंनो सबायजों दाउजों ओंख्रियावहाय बिसनि मुलि होनानै बियो बुथारजानो नागिरदों जायनि जाहोनाव ख्रिस्टियान हाबनायनि थाखाय स' बै समनिफ्रायनो लानानै बियो गोबां धोरोमनि हाबा मावबोदों ख्रिस्टियान धोरोमनि बेखौ रावबो फोरोङाखै बियो गावनो रोंदों मिथिबायना बियो गावनो रोंनानै बियो ख्रिस्टियान समनिफ्रायनो गाव ख्रिस्टियान हाबजेननाय समनिफ्रायनो इसोरनि हाबा मावबोदों धोरोमनि हाबा मावदों जाय आंनि मेगनजों आं उन्दै समावनो जाय आमाया बियो दिकेजुलि टाउननि खोलाथिंजाय मोनसे बर' गामि दङ जायखौ बुङो जामुगुरि एबा फिराखाता बे फिराखाता गामियावहाय गोबां गिदिर रिट्रिट जादोंमोन आरो बियो लोगोसे रिट्रिट टिचारबो जानो हादों रिट्रिट नोंथांमोनाथ' मिथिगौ रिट्रिट माने गोसो फाफिननाय ना पापनिफ्राय गोसो फैफिननाय माने गोसो सोलायनाय रिट्रिट गोसो फाफिननाय बेखौ बुङो रिट्रिट बियो रिट्रिट टिचारबो स' बे समावहाय जों उन्दैमोन बेयावहाय बियो गोबां बेमारफोरखौ इसोरनियाव बिसननानै बिनि बिनायखौ इसोरा खोनासंनानै गोबां बेमारा हामदों सानै गथ' माइबंस्रिनि दिकेजुलि साहाथिंजाय लावदांगि सेन्टार होननाय मोनो बेनि खोलाथिंजाय मोनसे माइबंस्रि होननाय गामि दं सानै गथ'नि जिउ गोमादों जिउ गोमानायाव बियो इसोरनाव गाबै बिनायाव बे सानै गथ'आ जिउ मोनफिनदों सानैबो दासिमबो थांनानै दं नायदो होमबा थ' गोबां हिस्टरि दङ गोबां बुंस'नो हायो गोबां फोरमायस' हायै बै समनिफ्रायनो बे आंनि बिमाय जायो आमाइ दैमालु बर' नार्जारि बिथाङा दिनैसिमहालागै गोबां इसोरनि खामानि मावो बियो मान्थलि मासाव खेबसे गावनि न'आवनो बियो रिट्रिट खालामो 13 थारिख मास मोनफ्रोमबो 13 थारिखनि गेजेराव 13 थारिख खालि बियो मासाव खेबसे गावनि न'आवनो रिट्रिट खालामो जे जग्राफोरखौ बिनानै होयो स' बेनि गेजेराव आं गोबां बाथ्रा बुंलांगोन मेन पइन्टखौहाय नोंथांमोना खोनासं बेनि गेजेराव आङो बुंदोंमोन आमाइखौ बहुत बोसोर जाबोबाय आमाइ नोङो इउटुब चेनेल खुलि मोनसे चेनेल खुलि नोंनि गासै बेफोरो इसोरनि खामानि मावनायफोरा जाहाथे मेम'रि थालांनाय बायदि जों उनाव नुलांनाय बायदि एबा जोंनि फिसा फिसौफोरा नुलांनाय बायदि
नोङो इउटुब चेनेल खुलि गोबां फंसेल' बाथ्रा बुंदोंमोन आं बेखौल' गोबां बोसोर जालांबाय नाथाय आमाया ध्यान होआखैमोन जेन'ब्ला बियो ससियेलाइज खालामनो गोसो गैयामोन थ' बे समनिफ्रायनो गोबां बोसोर बारलांबाय नाथाय गोबां मानसियाबो बुंबाय बेखौ नोङो बिदि इउटुब चेनेल खुलि बेबायदि नोंहा ग्र' जागोन बेफोरबायदि बुंलांबाय आरो बयजोंबो सिनायजागोन सिनायजानायाथ' गोबां मानसि सिनायि गैया आमाइखौ गोबां मानसि सिनायो आरो दानि नैबे गोदान फंबाय बिनानावमोनासो सिनाया जानो हागौ नाथाय खिन्थु बहुत मानसियानो सिनायो आरोना अब्ला बे आमाया दिनैसिमहालागै बियो इसोरनि बाथ्राखौ बियो फोरमायो आरो बेहा जोबोद समायना बिसि मोनदों हरसिंगानिफ्राय थ' आरो फिसाजो जोबोद समायना मोनदोंमोन बे फिसाजोआ दिनै गोमालांबाय दिनै नङा थांनाय 2023आवनो गोमालांबाय जोबोद समायना जोबोद अनसुलि जोबोद गुरै माहि थ' बेखौ लानानै आमाया मेम'रि होबाय थायो बावनो हाया जाय बिफा जानानै गावनि बिसाया थैनानै थाङो गोमालाङो गावखौ नागारनानै अराय समनि थाखाय गोमालाङो गाव थांनानै थासान्दियाव गोरलैनिफ्राय उफ्ले देरबाय गोरलैनिफ्राय खुद्रिनाय अननाय रंजानाय मिनिनाय ना लोगोसे ज' थाबोबाय गावनि गोरबोनि फिसा गोरलैनिफ्राय बेसेबां सना बायदि फेदेरबोदोंमोन ना बे फिसाया दिनै गोमानानै थाङोब्ला मैखुना बेसेबां गावगोन जाय बिफा जाय बिमा बिसोर मिथिगौ गावनि फिसा गोमा जायोब्ला बेसेबां दुखु बेखौ लानानै बियो मेम'रि होयो गोसोखांथि महरै गावनि बिसानि थाखाय बियो गोसोखांफ्लायबाय थायो बावनो हाया जेब्लाबो गावनि फिसाखौ गोसोखांबाय थायो नङा होमबा बेयो इसोरनाव बिबाय थायो आंनि फिसाया थांनानै थासान्दियावबो ना गोजोनै दङमोन बिमा बिफाजों मिनि खुसि दङमोन नाथाय थैनानै थांनायनि उनावबो बिनि जिउआ गोजोनै थाहैथों होननानै इसोरनाव बिनानै होबाय थायो नङा होमबा दिनै आं बेखौबो फोरमायलांगोन आं बाइबेलनिफ्रायबो माखासे गोथार बिजाबनिफ्रायबो आङो फोरमायगोन ससे सुंद'ब्लाबो ना थ' आं बेखौनो बुङो बै समनिफ्रायनो बियो बुंजायो बियो बारा गोबाव जायाखै इउटुब चेनेलाव खुलिनाय इउटुब चेनेलाव फैनाय फेसबुकाव फैनाय फेसबुकावबोथ' बारा गोबाव जायाखै मास मोनसेबो जायाखै आमाया जायखिजाया मास मोनसेबो जाबायबो जानो हानाय आं बुंजोबनो हाया खिन्थु बारा गोबाव जायाखै फैदों बेनिफ्राय इउटुबबो खुलिबाय इउटुब खुलिनायखौ आलफनसा जेनेबा गावनि फिसा गोमानायनि सिगांनिफ्राय एसे खुलिबोखाबायमोन आरो बेनि समावनो बियो इउटुबाव खुलिनायलाय इउटुबाव बियो गोबां भिडिअस लाबोयो आरो गावनि न'आव जानाय एबा गुबुनाव गाव रिट्रिट खालामनाय बेफोर भिडिअसखौ आपल'ड होयो आरो रियेल जानाय जाथायफोरखौ बिथाङा फोरमायो स' बिनि गेजेरावहाय मानो फेसबुकाव ओंखारफेरै एबा भिडिअ इउटुबाव ओंखारफेरै सोरजोंबा नेगेटिभ बुंजाफेरै ना गोबां मानसिजों बाख्नाय जानाय गोबां मानसिजों मान मोननाय सनमान मोननाय बे बिथांखौ आमाइखौ सासे दृप्ति टियारि होननाय दृप्ति टियांगि होननाया ओरैबायदि दुखुनांथाव कमेन्ट खालामदों माने आंनो आमाया दुखुयै फोरमायहरनायलाय आं नोंथांमोननो फरायनानै होनि बिथांनि कमेन्ट्सखौ जाय बिफाया गावनि फिसानि फट'खौ अरायबो गोसोखांथि महरै बियो फेसबुकाव आपल'ड होयो आरो होदोंमोन होबायबो दङ आरो होबायबो थायो आरो होदोंमोन बे होनायनि मा होनो बिनि सिङाव कमेन्ट खालामदों आरोना ओरैबायदि दुखुनांथाव एक मिनिट नैबे फट'खौ आपल'ड होदोंमोन आमाया स' बिनि गेजेराव नैबे जोंना ब्रादार दृप्ति टियांगि बिथाङाबो बर' खिन्थु बिनि नामा जोंनि बर'नि नङा टाइटेला बर'नि नङा आरो बेहा प्रफाइलबो गैया बेयो सासे फेक एकाउन्ट खुलिनानै एबा फेक नेम लानानै बियो आमाइखौ दुखुनांथावै कमेन्ट खालामदों आं बेखौ फोरमायना होनि अह why you like yourself नों मानो गावखौनो मा होनो मोजां मोना बेबायदि कमेन्ट खालामदों आरोना why you like yourself नोंथांमोनाथ' बुजिखाबाय गावखौ मानो मोजां मोना बेफोरबायदि आरो बे गथ'आथ' जेबो सेलेब्रिटि नङाना अके सेलेब्रिटि नङा बे गथ'आ जेनेबा जोंहा आलफनसाया नंगौ बियो सेलेब्रिटि नङा खिन्थु गावनि फिसा जानायलाय बियो गावनि फिसाखौ गोसोखांथि महरै बियो फेसबुकाव आपल'ड होयो जेनेबा नोंथाङा मा सान्दों बे गथ'नि थैनायनि जारिमिना नोंथाङा मा सान्दों बे गथ'नि थैनायनि जारिमिना मा साननांगौ गावनि फिसानि थैनायनि जारिमिनखौ बुंदो जोबोद दुखु नांथाव आरोना अबिसास माने बिसास गैयै आरो
गिर्जानि बेरेखा बोसोननि थाखायनो बे गथ'आ जिउ गोमानांगौ जाबाय। आरो जोबोद दुखुनांथाव। गिर्जानि बेरेखा, मा गिर्जानि बेरेखा मावखो बियो आमाया, बिनि थाखाय जे जिउ गोमानांबाय। जोबोद दुखुनांथाव, जोबोद अर्थ गैयै कमेन्ट खालामनाय जादों। बेखायनो आं बे मेसेजखौ आं रिप्लाइ होनो गोसो जानानै आं रिप्लाइ होदों। बेनिफ्राय सिगाङावनो जुदि बेखौ लेखा फरायाव गोसो होनो ना बिदि ससियेल मिडिया टिकटकआव मोसाहोआमोनब्ला बिदि जानाय नङामोन। नायदो, गोबां दुखुनि समाव आरो दुखु सोनानै होयो। जाय आमाया ससियेल मिडियाआव ओंखारफेरै, रावजोंबो गाज्रि नेगेटिभ कमेन्ट्स बुंजायै बे आमाइखौ दिनैहाय माने गोथौ हाखराव नारसोमहरदों। थ' लोगोफोर, बेबायदि नङा जे सासे रिट्रिट टिचारखौहाय, सासे इसोरनि हाबा मावग्राखौहाय बेबायदि बाथ्रा बुङो। नोंगौ, जाय इसोरनि हाबा मावग्रा, जाय इसोरखौ गिग्रा, बिसोरखौसो सैताना ओरैबायदि नारसिननो बोलो मोनो। मानो होनोब्ला बे जाय इसोरखौ सिबिबाय थाग्रा, इसोरखौ खुलुमग्रा, इसोरखौ गिग्रा ना, बे मानसिखौ, धोरोमनि हाबा मावग्रा मानसिया गुबुननि थाखाय गोबां बिनानै होयो। नाथाय बिनि थाखाय बिनानै होग्रा गैयिनि थाखाय सुथ्रुआ ओरैबायदि नाख्रेबनो बोलो मोनो। नोंथांमोना बुजिबाय आंनि बुंनायखौ। स' गोथैफोरनि थाखाय जोङो मानो बियो? जाहाथे बिसोरनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै जों बियो। बिनि थाखाय जोङो रिफ RIP मानो जों लिरो रिफ, रेस्ट इन पिस, नङा होमबा? थ' नायदो, जोङो थैनायनि थाखाय जोङो रिफ लिरो आरो रेस्ट इन पिस बे रिफखौ जों बाहायो। मानि थाखाय बाहायो बिदिब्ला बुंदो? थ' बेयावनो आं बेखौ बुंनि, फरायनानै दिन्थिनि गोथार बाइबेलनिफ्राय, गोथार शास्त्रनिफ्राय थैनायनि थाखाय जों मानो बियो। थेसलिकियाफोरनि लिरहरनाय पाउलनि सेथि लाइजामाव दङ 4 अध्याय 13निफ्राय 14आवहाय जोङो फरायबा रोखा बुजिनो हायो। खिन्थु फिदिंनाय राव, जोंनि बोसोनाव गोबां फिदिंनाय राव दङ, बेखौ हमस'नो हाया। बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायनि, मानो गोथैफोरनि थाखाय बियो बेखौ। नायदो, फोरबोनि बुंनाय, इसोरनि बुंनाय दे, जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय। 13निफ्राय आं फरायगोन। नाथाय फंबाय आरो बिनानावफोर, जों नोंसोरखौ थैनानै थांनायफोरनि सोमोन्दै मिथियालासे थाहोनो गोसो जाया। नायदो, जिसुआ मा बुंदों? थैनानै थांनायफोरनि थाखाय मिथियालासेनो, जेबो मिथियै, बेबायदि सोमोन्दो गैयै थाहोनो इच्छा जायानो इसोरा, गोसो गैया होनना बुंदों। खोनादोंना? गोथार बाइबेलनि राव। आरो नोंथांनावबो बाइबेल दङब्ला नायदो। जेरै नोंसोर गुबुन मिजिं गैयैफोर बायदि दाहा खालामै बायदि। नायदो, नोंसोरा जेबो मिजिं गैयै एबा दाहा खालामै बायदिनो। जों मानो दाहा खालामा? जों दाहा खालामनांगोन। जिसुआनो बुंदों ना, गुबुन मिजिं गैयैफोर, मिजिङानो गैला, दाहायानो गैला थैनायनि उनावहाय, बेफोरबायदि दाजाथों होननानै फोरमायदों। नायदो, बेसेबां फिदिंनाय राव। जुदि नोंथाङा बुजिनो गोरोंब्ला बेयावनो मोजाङै फरायनानै नायदो। नाय, आं रिपिट खालामगोन। नाथाय फंबाय आरो बिनानावफोर, जों नोंसोरखौ थैनानै थांनायफोरनि सोमोन्दै मिथियालासे थाहोनो गोसो जाया। बुजिदों? जेरै नोंसोर गुबुन मिजिं गैयैफोर बायदि दाहा खालामै बायदि। गुबुनफोरालाय सोर? साननानै नायदो। नों आंआनो जाहैबाय गुबुनफोरा। मिजिं खालामा, दाहा गैया थैनानै थांनायफोरनि थाखाय। नाथाय बेबायदि जानाङा। जोंनो बोसोनाव फोरोंथारदों। फिदिंनाय रावखौ जोङो मोजाङै फिदिंनानै फरायनानै नायोब्ला जों बुजिगोन। मानोना जोंनि जिसुआ थैबाय आरो सिखांफिनबाय होननानै फोथायनायखाय। नायदो, जोंनि जिसुआ थैखांनायनि उनावबो बियो सिखांफिनदों, नङा होमबा? बिनि थाखाय जोङो फोथायो। बेबायदिनो जिसुनियाव थैनानै थांनायफोरखौ इसोरा गावजों लांगोन। नायदो, थैनानै थांनाय साफ्रोमखौबो इसोरा लाङालासिनो थाया होननानै बुङाखै दा बोसोनाव। गासैखौबो लांगोन। मानोबा बे गावनि बिसा, जाय मा पाप मावदों बेखौ साजा मोनगोन। जाय गोथारै दङ, जाय पाप मावाखै, बियो इसोरजोंनो सोरगोआव लोगो मोनगोन। इसोराथ' रावखौबो लाङा होननानै बुङाखै। बिनि थाखाय थैनानै थांनायफोरखौ बिसोरनो सोमोन्दो गैयै, मिजिं गैयै दाहा खालामै बायदि दाजा
होननानै बोसोनावनो फोरोंदों। आरो गोबां दङ थैनायनि थाखाय मा होनो थैनायफोरनि थाखाय बिनाय, थैनायफोरनि थाखाय गोसोखांथि गोबां बाइबेलाव दङ। जोङो बाइबेलखौ एसेग्राब बुरजा बाइबेलखौ जोङो फरायजोबनो हाया। बेसेबां बुरजा बाइबेल, बेसेबां नङा होमबा? जों रावबो बिजिरजोबनो एबा नुजोबनो मोनाखै। आरो दंबावोसो 7था बाइबेल ना, 7था बाइबेला दिनैहाय ओंखारबोगासिनो, जाय 7था बाइबेला दोनखुमा जादोंमोन गोदो-गोदै। बेनिखायनो जों 7था बाइबेलनि गियानखौ मोनैलाय जोंहा बुजिबावनांगौ, मिथिबावनांगौ गोबां दङ। आरो ओंखारबोगासिनो बे 7था बाइबेलखौ जोङो मोननो हाबाय। नैबेयावनो गासैबो दंजोबो। गोदान बाइबेल, गोदान माने 7था बाइबेल दाजाबदेरनाय बाइबेल दङ। नायदो होमबा लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव जाय जोंनिनो रिट्रिट टिचार, जोंनिनो इसोरखौ गिग्रा आरो जोंनि थाखाय बिसनानै होग्रा बिथांखौ ओरैबायदि दुखुनांथाव कमेन्ट्स खालामनाय एबा गोसोआव दुखु मोननाय, बेफोरबायदि कमेन्ट खालामनो नाङा अननानै प्लिज। आं मिथिनो मोन्दों नोंथाङा उदालगुरिनिनो। नोंथांखौ जोङो गोबां माने दसे समावनो जोङो दिहुननो हायो। बाट जों बेबायदि नङा। नेगेटिभ बांद्राय कमेन्ट खालामनो नाङा। मानो होनोब्ला जोङो मोनसे रेक्सनावनो एबा मोनसे गुबुनफोरा मोनसे रेक्सनावनो मोनसे फिसा बाथ्राफोरावनो जुदि एफआइआर हिरि होलायनाय गोबां पावार थायो। अब्लाबो जोङो गावजों गाव बिसा जानायलाय, गावजों गाव गावनिनो हारिनि मानसि जानायलाय, नङा होमबा? जोङो बेबायदि खालामनो इच्छा जाया, नंगौ। थ' बेनिखायनो आं मा बुंबावनो लोगोफोर, आङो गोबांखौनो नुदों, नंगौ। जोंनि माखासे ख्रिस्टियान मानसिफोरासो, आं बे बाथ्राखौ बुंनो गोसो गैयामोन, जोंनि माखासे ख्रिस्टियान मानसिफोरासो ख्रिस्टियानजों ख्रिस्टियान मेगन सानाय दङ। ख्रिस्टियानजों ख्रिस्टियान नासयलायनाय थायो, ख्रिस्टियानजों ख्रिस्टियान मुगैलायनाय दं। नाथाय जोंनिफ्राय मा होनगोन, सरि, जोंनिफ्राय जेनेबा जोंनि ख्रिस्टियान नङै गोबां सुबुं दं, जेरै बाथौसियाम, ब्रह्म आरो गोबां धोरोमनि दङ। बिथांमोना जोंजों गोबां हेफाजाब होग्रा आं नुनो मोनदों। जोंनि ख्रिस्टियानफोरासो गावजों गाव गोबाङानो माखासे ख्रिस्टियानफोरखौ आं बुंदों, जोंनि ख्रिस्टियानफोरासो गोबां गावजों गाव मेगन सानाय दं। दिनै नोङो केथलिक, नोङो बाप्टिस्ट, नोङो लुथेरान, बेबायदि बुङै बुङैहाय गोबां थाट्टा होलायो। नाथाय इसोरनि हाबा मावनानै जाया, जेनेबा आं बुंगोन, आंनो केथलिक, नोंथाङा जेनेबा बाप्टिस्टआनो हमबाय आं। बे केथलिक आरो बे बाप्टिस्टनि गेजेराव सानैबो जुदि इसोरनि धोरोम मावनानै बुथार जाबायब्ला, गोदोनि जुगावथ' गोबां इसोरनि ख्रिस्टियाननि खामानि मावग्राफोरखौ बुथारोमोन नालाय, गोबां दङ। थ' सानैबो बुथार जायोब्ला मा आङो बाप्टिस्टआल' सोरगो मोनगोन, केथलिकआ सोरगो मोना नामा? बेबायदि जायो। बेनिखायनो नों ख्रिस्टियान आं केथलिक, नों केथलिक आं बाप्टिस्ट आं लुथार, बेबायदि होननानै जों ख्रिस्टियानजों ख्रिस्टियान आरो बेबायदि नेगेटिभ सानलायनो नाङा। नोङो नोंनि मावनांगौ खामानि, नोंनि माबाखौ मावलांबाय था। जोंनि जिमान धोरोमाव गोबां रुल्स थायो नालाय, जेरैहाय जोंनिया एक्सट्रा जोंनि बेयावनो प्रार्थना दंखायो, मोनसेबो गरबर गैया, माने मोनसेबो मा होनो उमुक मण्डलियावहाय, जेनेबा जोंनि केथलिकआनो, जोंनिया गोबां जायगायाव केथलिक थायो, नङा होमबा? बे केथलिकनि गेजेरावनो नैबेनि प्रार्थना मथे, आरज मथे, एनिफ्राय जेडसिम, ए टु जेड मतलब हाबजेननायनिफ्राय लानानै जोबनायसिमहालागै एखे प्रेयारानो जाजोबगोन, एखे बाइबेल फरायनायानो जाजोबगोन। मोनसेबो मण्डलियाव, मोनसेबो गिर्जायाव, जोंनि केथलिक गिर्जायाव देवबारनि बाइबेल फरायनाया मोनसेबो माने गरबर गैया। मतलब जि आंनि मण्डलियाव, आंनि गामियावहाय, आंनि गिर्जायाव नैबे जहननिबा से बालाब, 2 बालाब एबा बबे मोनसे पदखौ फरायगोन, गोजान जायगायाव, उमुक जायगायावबो जोंनि बे केथलिक मा होनो ख्रिस्टियानफोरनियाव गासै बे हादरावनो बे मोनसे पदआनो फरायजागोन, बेबायदि आरोना। हारसायानो होन एबा गुबुन हारिनियानो जा, बर'आनो जा, तामिल, कानाडा, मालयालम, बर', आदिबासि,
नेपालि गासैबो जोंनि काथलिक धोरोमनि नैबे बाइबेल पदआ बे मोनसेयानो जागोन दे सानडेआव बबे बाइबेल पदखौ फरायनांगौ बियो गासैबोनि एखे जायो आरोना। जेरै उदालगुरि आं दं, दिघियाजुलि नों दं, नोंबो काथलिक आंबो काथलिक। आंनि गिर्जा देवबार गिर्जाया दिनैहाय जेनेबा जहरनि 1 बालाब 2 सिरि 3 सिरि, जहरनि मा होनो 4 बालाब 1 सिरि 2 सिरिनिफ्राय जोङो फरायगोन बाइबेल फरायनाय बाइबेल पद। बेबो दिघियाजुलियावबो बिदिनो सेम जानांगोन बेबायदि आरोना। थिग रुल्स थायो बयनिबो चार्चआव, बयनिबो गिर्जायाव रुल्स थायो। बेखायनो जोङो रुल्स मथे नोंबो नोंनिखौ फल' खालाम, आंबो आंनिखौ फल' खालामगोन। रावबो ख्रिस्टियान जानानै ख्रिस्टियानजों ख्रिस्टियान बेबायदि नासयलायनो नाङा, बखिलायनो नाङा। आंनि रुल्सखौसो आं फल' खालामदों, नोंनि रुल्सखौ नों फल' खालाम बेबायदि आरोना। स' लोगोफोर, आं जोबोद दुखु मोननाय फोरमायो बेबायदि कमेन्ट्सनि थाखाय। मानो होनोब्ला जाय आमाया दैमालु बर' नार्जारिया फेसबुक इउटुबाव ओंखारफेरामोन, जाय दैमालु बर' नार्जारिया रावजोंबो बेबायदि नेगेटिभ बुंजायामोन, नेगेटिभ कमेन्ट बुंफेरामोन, रावबो बेखौ मान होयोसोमोन। बेखौ मान होयो नंगौ, इसोरनि खामानि मावग्रा, इसोरखौ सिबिग्रा खुलुमग्रा, बेखायनो बिथांखौहाय बयबो मान होयोमोन। आरो गोबां बिथांनि थाखायनो साक्सेसफुल जाबोदों, गोबाङानो साक्सेसफुल जादों। साख्रि मोनैयाबो साख्रि मोनदों उदालगुरिनि। जानो गोनां जाथाय, गाबोननो केस दङ, दिनैनो रिकभार, बेबायदिबो जाबोदों। गोबां इसोरनि बिनाय, इसोरनियाव बिनायखौ, बिथांनि बिनायखौ इसोरा गोबां खोनासंबोनानै साक्सेसफुल खालामबोदों। रोखा रोखा आंनो प्रुफ होनो हायो, आंनो प्रुफ होनो हायो। जेब्ला आं गोरलै सममोन, फिराकाटायाव आंखौ लाना थांदोंमोन आंनि बिमाया। आंनि मोदोम गंसे गाराय गोजामोन, आंनि मोदोम गंसे गाराय गोजा, सिथर फिसा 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 बेरनानै आं जिरायनोबो हाया, मानोबो हाया आं जादोंमोन। बे टाइमाव आमाइनि बिनायजोंनो आंनि मोदोमनि सिथर फिसा फिसाया रानजोबदों। लोगोसे 10-12 बोसोर या 15 बोसोरानो जाबाय आंनि बिदानि मोदोम गंसे मा होनो गाराय, मोदोम गंसे, बियो लंपेन्टल' गाननानै थायोमोन आरो फुल सार्ट टि सार्ट गाननानै थायोमोन। बियो मानि थाखाय लाजिनानै, माब्रै बिनि मोदोम गंसे बियो दिन्थिनो हालामोन। ओरैबायदि गाराय, माननाय गाराय, स्किन प्रब्लेम। गावनो फार्मासि होयो, गावनो डक्टर अलरेडि, ओरैबायदि मुलि होबाय, बोसोर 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 जाबाय, 10-15 बोसोर जाबाय, हामाखिसै। मा खालामबावनो? बियो इसोरनाव गोसो गाबनानै, उदै बासिनानै, ओंखाम जायालासिनो बियो इसोरनाव आर'ज खालामै खालामै, फास्टिं थायै थायै बियो आलफनसा रुंसारि जाखांनायनि बोसोरसेनि उनावनो प्रुफ मोनदों खोमा, बारा गोबाव जायाखै। बिनि उनावनो बोसोरसेबो जायाखैमोन खोमा, सरि आं गोबां कनफिउसाव जाबाय, बोसोरसेबो जायाखैमोन। बिनि उनावनो जोंहा आंनि बिदा असेनि गाराय मोनफ्रोमबो हामलांजोब्बाय, रानलांजोब्बाय, दायो फ्रि। नायदो, आमाइनि बिनायनि थाखाय, आलफनसा नार्जारिया बिस'नायनि थाखाय, इसोरनाव बिस'ना होनायनि थाखाय आलफनसानाव रिकुवेस्ट खालामदों आंनि बिदाया। गामसा गानब्लाबो लासिंसिं, गरम बोथोर, ओरैबायदि गरम जायो जुन जुलाइ मासाव जोंनि आसामाव, ओरैबायदि गरम जायो। बे टाइमाव मालायफोरा गिन्जि गानो, मालायफोरा लान्सि थायो गरम बोथोराव, नाथाय आंनि आदाया बेबायदि थानो हायामोन, फुल टि सार्ट गाननानै थानांगोन। जोबोद दुखुनांथाव। मालायफोरा गामसा गानो, न'आव थाबाबो गामसा गाननो हायामोन, लासिंसिं फुल कभार खालामनांगौमोन गावनि देहानि स्किननि थाखाय। नाथाय बे बेरामा आलफनसा रुंसारि जाखांनायनि उनाव आलफनसानावनो आमाइ दैमालुखौ लानानैनो बियो आर'ज खालामदों। आंनि बेमारनि थाखाय बोसोर बोसोर जाबोबाय, हामाखिसै, आंहा फोथायनाय दं, नों इसोरनाव बिस'योब्लानो आंनि बेमारा हामगोन। नायदो, खोनासंबाय इसोरा, लगे लगे आंनि बिदानि गाराया, लगे लगेथ' नङा, सप्तासेनि उनावनो लासै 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 रानलांदों, जोब्बाय। नायदो इसोरनि माबाया, खामानिया बेसे गिदिर। नंगौ, इसोरा जायनि बिनायखौ खोनासङो थ' सोखाजानायखौ मोनो, साक्सेसफुलखौ जों मोननो हायो। बेखायनो जोंहा फोथायनाय दं लोगोफोर। थेंक इउ स' माच। आंनि भिडिअसखौ एसेयावनो आं शेयार खालामनाय जाबाय, दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।